जय हिन्द लोगोफोर दिनै आङो कमेडि फाल्तु खालामथला दे मैयासो आङो नोंसोरनि सेराव आंनि भिडिअआव कमेडि खालामबाय गोसथोनाय उन्दै समाव गोसथोलायनानै हाबा जायोब्ला मा जायो आरो बेफोरबायदि भिडिअ खालामखांनायनि उनाव आङो नोंसोरनो कमेन्ट हरनो होननानै आङो नेट थानाय जायगायाव थांनानै वाइफाइ लानानै कमेन्ट रिप्लाइनि थाखाय भिडिअ नायबाय नायोब्ला मा जाखो मोनसे भिडिअ आं नुनानै होबाय आर'नाइ रादाबाव उदालगुरिनि जोबोद दुखुनांथाव बेनिफ्राय आं लगे कल खालामदो आर'नाइ रादाबाव सासे आंनि लोगो दङ आर'नाइ रादाबनि बेखौ कल खालामबाय बेनिफ्राय खोन्थाबाय उदालगुरि भैरबखुन्द एरियायाव बेनिफ्राय आं नोंनो मोनसे भिडिअ हरनि होननानै बे आंनो 3-4 मिनिटसोनि भिडिअ हरना होबाय बेनिफ्राय आं नायबाय नायनानै ओरैबायदि दुखु मोनबाय दा आं भिडिअखौ नोंसोरनो देखायगासिनो दङ लोगोफोर जोङो बेफोरबायदि हालोदाव थानाय बर' न'खरखौ जों मदद खालामनो हागोन ना हाया जोङो बेफोरबायदि गोरिब जायनि न'खराव माइरं गैलायै जानानै दङ जों मदद खालामनो हागोन ना हाया भिडिअखौ नायग्रोदो बेनिफ्राय आङो जोबनायाव गोबां बाथ्रा बुंगोन बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आंनि बेमाराव गोलैसोनाया जाबाय दायो मास मोनथाम मोनब्रैसो जालांबाय नाथाय मा खालामनो थाखा गैया फैसा गैया आखायाव रावबो खामायना होग्रा गैया बोरायबो गैया सिगांनिफ्रायनो फिसा सासे दंमोन रुंसारि जालांबाय दा सोर नायनो गथ'फोर सानै दं बिहामजोआबो फिसा सानै गथ' उन्दै गारनानै खारलांबाय बेलेग न'खर जाहैबाय दा गथ' सानैखौ सोर नायगोन बिराद खस्थ'जों आं नायो फिसौ सानैखौ नाथाय दा बेमारि देहा जालांबाय बारा सोर नायबावगोन बे फिसौ सानैखौ बेनिखायनो आं माबा मोनसे राहा लुबैयोमोन सरखारनिफ्राय बेमार आजार नायजानो थाखा फैसाबो जेबो गैयिलाय माबा मोनसे बिधवा पेन्सनफोर मोननो लुबैयोमोन गैया बुरै पेन्सनफोर मोननो लुबैयोमोन जेबो गैया माने आङो जेरावबो आन्धा जाना थादों एप्लाइ खालामनो नागिरबाबो खिथा आंनो गामिनि गागि देरसिनफोरानो रावबो आंनो होआखै बेखौ बिदोंमोन आं चेयारमेनफोरनाव बुरै पेन्सनबाबो गैया बिधवा पेन्सनबाबो गैया दिनैसिम गामिनि गिदिर गोलाव मोनसे सरखारनि माबा होननानै आङो चेयारमेनफोरनाव खावलायबाय माबा मोनसे मोनगोन होननानै बिराद खावलायबाय आङो नाथाय चेयारमेनाबो बेखौ जेबो माबा लायाखिसै आंनि सायावहाय गैया दिनैसिम खावलायदोंमोन आङो एकदम चेयारमेना बिराद खावलायबाय आं बिबाय आंनो माबा मोनसे होदो बेमार नायजानो आंहा गथ'फोरखौ सोर नायबावनो गैला आं मावना जानो हाला होनना बिदोंमोन आं गोदान सरखारनिफ्राय नाथायबा आंनो जेबो मोनथाराखिसै गैया नोंथाङा दा जिबायदि दुखु फोरमायदों स' नोंथाङा बेजों लोगोसे दा नोंहा सानै फिसाज्ला दङ बेबायदि अबस्थायावब्ला नोंथाङा जुदि बिटिसि सरखारनिफ्राय एसेबो अनसुंथाइ मोनाब्ला स' नोंथाङा माबायदि दुखु फोरमायहरनो सानो आं बे गथ' सानैनि थाखाय मा खालामबावगोन आंहा बेनो सिन्था बेनिखायनो आङो बे गोदान सरखारनिफ्राय मा मोनसेबाबो राहा लुबैथारदोंमोन आं थैयैनि सिगां आं दिनै सोलिनोबो हानाय जालांबाय देहाया गाज्रि परिस्थितिसो जालांबाय दायो जोंनि गोदान सरखार जानायनिफ्राय जेबो मोनसिनला जेबो गैया जेबो खबर लाया जोंखौ गैयि मानसिखौ दासिमहालागै नोंथांमोना माबा मोनसे सरखारनिफ्राय अनसुंथाइजों लोगोसे न' एबा माबा मोनसेनि थाखाय खबर लाफैनायखौ मोननो हादोंना हायाखै गैया न'बो मोना आङो थिं फोलाबसेबो मोनाखै जेबो मोना दिनैसिम बिटिसि सरखार जानायजों लोगोसे प्रमद सरकारा गोबां प्रमिसेस खालामजों लोगोसे गोरिब गुन्द्रा एबा बिधवाफोरनि थाखाय गोबां पेन्सन बेफोरबायदि फैसा रां सोना होगोन होनदोंमोन स' बेजों लोगोसे नोंथांखौ बै सान्तिपुर बिसिडिसि प्राइमारि लेभेलनिफ्राय नोंथांखौ सोरबा मेम्बार एबा सोरबा वार्कार्सफोरा खबर लाफैया रावबो खबर लाफैया जोंखौ गैयिखायनो रावबो खबर लाया जोङो बेफोरबायदि हालोद भिडिअखौ नुखाबाय जों मदद खालामनो हागोन ना हाया मदद खालामनो हायि जेबो गैया मानसिया 72 आवार्स ओंखाम जायालासिनो थाब्लाबो मानसिया थैया हर थाम सान थाम दै एसे लोंबानो मानसिया थांनानै थैया अब्ला जोङो दिनैनि दिनाव जोंनि बर' गामियाव बेफोरबायदि आं मैयासो बुंदोंमोन ना उन्दै बैसोआव दाहा बाजा होननानै
सेम ना उन्दै उन्दै खुदिया सानैखौ बिमाया मा जाखो गारनानै खारदो माने हौवा थैखांनायनि उनाव बेनिखायनो आं बुङो गोबां भिडिअ'आवनो बुंबाय आंखौ गोबां गाज्रि मोनो हिनजावफोरा सिख्लाफोरा गावबा गावनि आथिङाव गसंनो नाजाग्रो होननानै आं बुङो जिबना माला मा जागोन खुनु ग्यारेन्टि गैया दिनै नुदोंना हाबा जाबाय बिबैया मा खालामगोन दा उन्दै उन्दै खुदिया सानैखौ हाबा जाबाय हौवाया थैबाय गारनानै ब्लड गावनि मा उदैखौ सुफुंनो थाखाय बेबो मा खालामबाय गथ'फोरनि बा जेबो नायासै खारबायानो बे अब्ला मा बुजिना मोनदों नोंसोर बेखौ नुनानै बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै नोंसोर मा बुजिनो मोनदों दिनै आं बेखौनो बुंगोन दिनै जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि ओंखाम गैलायै माइरं गैलायै उन्दै खुदिया गथ'आ बुंदों मैयानि आर'नाइ रादाब भिडिअ माइरंआनो गैया जों मा खालामनो आबैया बेमार जानानै दङ दिनैनि दिनाव दिनै आरो गाबोना लासै जों नायनानै थाथ'नोसै सरकारा मा हेल्प होयो जोंनि बर' हारिनि सरकारा गावबा गाव आनसलिकआव चेयारमेन दङ थिका मावनाय दङ राजखान्थियाव गिदिंनाय गोबां मानसि दङ बुङोब्लाथ' गाज्रि मोनगोन नंना नङा गिदिर गिदिर थिका मावनायबो दङ राजखान्थियाव गिदिंनानै राजखान्थिजों न'खर सालायनाय मानसिफोर दङ दिनैनि दिनाव बैसोर राजखान्थियाव गिदिंनाय मानसिफोरा लकेल चेयारमेन थायो लकेल चेयारमेनफोरा मानो लकेल चेयारमेना गावसोरनाव फैसा गैयाब्लाबो बेफोर खामानिखौ फरवार्ड खालामनांगौ गोजौ लेभेलाव एमसिएलए एमएलए फोरनो नंना नङा दिनै जोंनि बर' हारिनि समाजाव बेफोरबायदि ओंखाम गैलायै सासे बुरै बेमार जाना गथ' खुदिया सानै दङ माइरं गैलायै बेफोरबायदि हालोदखौ जों दिनैबो नुनो मोनो दिनै जों नायग्रोनि सरकारा जोंनि बर' हारिनि सरकारा दिनै आरो गाबोननि गेजेराव मा मदद होयो जों बेखौ नायग्रोनि बेनि उनाव रावबो बिसोरनो मदद होआब्ला जों मदद होगोन हानायखिनिखौ जों मदद खालामगोन मदद होनो गोसो गैया गैया नोंसोरो 50 थाखा 150 थाखा 100 खांनानैब्लाबो जों मदद होगोन ना बहुत फैसा जागोन जोंनाव 20,000 जन 30,000 जन मानसिया 100 थाखा खांगोन ना 50 थाखा खांगोन ना 50 थाखा फैसा जेबो नङा मानसिया फैसाखौ ओरैनो ओरैबायदि फैसा जाय खामानियाव फैसा गारनाङा बेफोरबायदि खामानियावबो जोंनि बर' समाजनि गेजेराव मा फैसाया ओरैनो दैयाव उरायलाङो बर' समाजनि गेजेराव गिदिर प्रग्राम गिदिर फांसन गिदिर मिटिं दावराव लाख फैसा उरायलाङो जोंनि बर' हारिनि समाजाव नाथाय जोंनि बर' हारिनि समाजाव बेफोरबायदिबो हालोदाव गोलैना थानायखौ रावबो नुसना मानो नुसननांगोन नायसननो हानांगोन बेफोरखौबो नंगौना नङा जों गासैखौबो नायसननो हानांगोन बेसेबां गिदिर जायगा फिसा जायगा नंगौना नङा जायगानि लकेलनि मानसिफोरा नायसननो हानांगोन बेफोरबायदि दिनैनि दिनावबो माइरं गैलायै जों मदद खालामगोन आं बारा बुंला जों मदद खालामगोन हानायमानि नायग्रोनि जों सरकारा मा मदद होयो बेखौ नायग्रोनि बेनि उनाव जोङो मा माइरंखिनिखौबाबोथ' जों मदद खालामनो हागोन नंगौना नङा हागोन जों हायि जेबो गैया मदद खालामनो आं बेनिखायनो बुङो उन्दै बैसोआव मा हाबा जानाय मोजां मोननाय मोजां थांब्लासो मोजां थांबाय नाथाय मानसिनि जिबनखौ नों मा बुंनो हायो मोजाङैनो थांबाय थागोन मालाबाबो हाया नोंनि जिबनखौ नों मोजाङैनो थांबाय थागोन ना गाबोन मा जागोन बेमार जानो गोनांब्ला नोंनि फैसा थाइसे हा फानबाबो थोआ दिनैनि दिनाव बेमार मोनसे जायोब्ला हा फानबाबो थोआ डक्टरा ओरैबायदि फैसा लायो दिनैनि दिनाव बरबाद जाखाजोबो न'खरा सासे बेमारि न'आव थानो गोनांब्ला बेनिखायनो मा होनो खामानि माव गोसोथोलायनाया देरसिन नङा उन्दै बैसोआव मालाबाबो देरसिन जानो हाया आंथ' मैया बुंबायना काश्मिरि आपेल जानायाव जेरै स्रा खास्रायो बेफोरबायदि उदै बुंब्लासो आं दिनैनि दिनाव बेफोरबायदि जागोन सोरखाय आंखौ साननो हायो स्कुलनि फाग्ला ना दाबो बुङो ना आंखौ कमेन्ट बक्सआव बेफोरबायदि उदै बुंनाय जानांगोन दिनैनि दिनाव नङाब्ला जेबो गैला मिथिबाय फंबाय बिनानावमोन बेनिखायनो नोंसोर नोंसोरनि थांखिखौ होसोनानै खामानि माव दिनै आं मोनसे ओरैबायदि मोजां भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय लाइफनि बागै नाथाय जायासै आं गाबोन बे भिडिअखौ लाबोगोन अब्ला लोगोफोर जों हानायमानि मदद खालामनो नाजागोन सरकारखौ नायग्रोनि सरकारा बेसेबां मदद खालामो जों बेखौ नायग्रोनि जोंनि बर' हारिनि सरकारा बेसेबां मदद खालामो जों बेखौ नायग्रोनि बेनि उनाव जों गाबोन समफोरालासै जों ट्राइ खालामगोन अके अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द